अ बावदोंसो बावदों गोनां जायोब्ला नोंथांनियाव नांनाय प्राइसखौ जों न'आवनो हैगोन बासबाबो सलाया लांगोन जोङो सलायना लांगोन आरामसे हैगोन जोङो जों खबर हरगोन लामाया फिसाबा एसे फुवारना दोनखा लोगोफोर लटारि देखायलाय वाव लोगोफोर नांनाया जोंनियाव गोनजा फार्स्ट सेकेन्ड थार्ड मा होनो फार्स्ट गारिया मामोन फरचुनार ओमफ्राय सेकेन्डआ बास गंनै वाव नांनाया जोंनियाव गोनजा लोगोफोर जुदि ना लानो लुबैदोंबा 100 थाखायाव गांसे जुदि बुक लायोबा जोङो एसे खमावनो हरनाय जागोन नोंथांमोना बे नाम्बारावहाय फन खालाम मोनगोन 100 थाखायावनो क्ररनि मालिक जानो हागौ नंगौना नङा नंगौ उदालगुरिनि गेम बियो सेरेगा फाउन्डेसन सिजौ फाउन्डेसन बेबायदि आरो ओमफ्राय आरो आलारि एकाडेमि नोलोबारि उदालगुरि फरायसालि लुफुंनाय आरो फोगोमनायनि थांखिहै बिदि आरो ओमफ्राय बिनि उद्देश्य माबा मोनसे दंबावोमोन ना उद्देश्यआ जाबाय माने गारियाथ' गारि मोनखाबाय एभेलेबेल गारि दोङो जोंनियाव दोंखायो नांगोन टिकेटआ नाम्बारा लाबानो मोनगोन नोंथांमोना आरो बिजों लोगोसे मोनसे मोजां थांखि लादों बिथांमोना लटारि होनाय कमिटिफोरा माबायदि थांखि मिथिगौ ना उदालगुरिनि थाखाय एम्बुलेन्स गंसे फ्रि होगोन आरो बिथिं आरो मानसि गोथै रोगाग्रा स्वर्ग रड ना मा होनो बेखौबो गंसे फ्रि होगोन माने जोंनि मानसिफोरा माबा मोनसे जायोबा माने थावल' सोनानै लाबोनो हागोन आरो बेबायदि न'खराव गावनि न'खराव राइट बिदि आरो ओमफ्राय आरो बिजों लोगोसे मोजां मोनसे थांखि लाबावदों मा जोंनि बर' हारिनि बिग्रायारिफोरनि जिथुनाखि बिग्रायारिफोर जोबथेसालियाव दङ ना बिथांमोननि न'खरफोरनो अनसुंथाइ होनो नामायदों आरो 25,000 करिहाय 25,000 बेसांसां थाखाया थोआ थेवबो जेनेबा अनसुंथाइ जागोन आरो बिथांमोननि थाखाय नोंथांमोना जुदि लायोब्ला बहुत हेल्प खालामनाय जागोन लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना जल्दि नैबे स्क्रिनाव होनाय नाम्बारावहा कन्टेक्ट खालामदो जों पियार जासुला आरो आं मत्तु दा जों सानैजों रायलायनो मोनगोन जों सानैनि नाम्बारखौनो होना दोनदों नैबेयाव नोंथांमोना जुदि लटारिखौ लानोबा जोंजों रायलायदो जोंजों लाहरदो अनलाइन जोबसिगोन नै जोंनियाव एसेल'सै गाबोननो जोबसिगोन बियो बिदि आरो माखौथो देरि खालामबाय थाखो फन खालामदो कमेन्ट खालामदो लादो नोंथांमोना बास गंसेखौ नाजादो बाय ला बावगारनाङा खिन्थु अ बावदोंसो गोनां जायोब्ला नोंथांनियाव नांनाय प्राइसखौ जों न'आवनो हैगोन बासबाबो सलाया लांगोन जोङो सलायना लांगोन आरामसे हैगोन जोङो जों खबर हरगोन लामाया फिसाबा एसे फुवारना दोनखा नोंथांमोना क'क्राझार बाक्सा सोरबा चिरां अनेकनि जागानि जानो हागौ खिन्थु जोंनो लकेसनल' हरदो जों लानानै हैगोन फैनांलाया आरो फैयोबा फैयो होन मास मोनसेनि थाखाय मा होनो रुम भारा हटेल बुकिं सिन्था खालामनाङा थेंक इउ बाय बाय